खुलुमबाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनानै NBN रादाबाव दङ आं दिनै जारिमिन बरगयारि। आसाम हादोरसा सरकारनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बैसागनि गिबि दानावनो गासै थागिबि आइ आफा रायजो राजाफोरखौ मोनाबिलिनि 6 रिंगा समाव आलारि बाथि फोजोंनानै COVID-19 कर'ना भाइरासनि हेंथायै इसोरनाव आरज गाबनो खावलायनाय बायदि दिनै क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA आरो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि श्रीमती प्रमिलारानी ब्रह्मआ आलारि बाथि सावनानै इसोरनाव आरज गाबो आरो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरखौ COVID-19 कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय सांग्रांथि थानो खावलायदों। बे हाबाफारियावनो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मआ गासै आइ आफा रायजो राजाफोरनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरदों। रंजालि बैसागुआ रंजालि बैसागु हिसाबै रायजो राजानि सिगाङाव नुजाफैबाय। बारदै सिख्ला महरै बोथोर सोलायनायखौ लाबोबाय। दिनै रंजालि बैसागु लानानै रायजो राजानि गोरबोआव जोबोद रंजानाय दं। किन्तु बेनो जे जोंहा मोखाङाव COVID-19 खौ लानानैबो साबधान जानानै थानांगौ। बे हिसाबै जोङो ज' जाजाय रंजानो हायाखै। जोङो ज' जाजाय रंजानो हायाखैबाबो गावबा गाव न' थानानै जोङो बैसागुनि रंजानायखौ फालिदों। गावबा गाव जेरै परबाव जि रिति निति दङ बे रिति नितिखौ जोङो फालिगासिनो दङ। आरो बेराफारसेथिं मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि मुस्ति सर्बानन्द सन'वाल बिथाङा दिनैनि सानाव बे बैसागनि पहिला दिनाव गावबा गाव न'नि दरखङाव साखि सावनानै माने दिनै बैसागुखौ बरायनो थाखाय जोंखौ खावलायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि गोरबोआव साखि सावनाय लोगो लोगो मोनसे गोथार साननाया फैयो। आरो गोथार सानोब्ला जोंनि गोरबोआव जे खोमसि दरसि जानानै थानाय जे जोंनि सिन्था बे सिन्थाया गोसोनिफ्राय खारो। आरो बेजों लोगोसे जोङो बे कर'ना भाइरासखौ माने एखेबारे होबथानो थाखाय जोङो गोहो बोलोखौ मोनगोन बे फोथायनायजों जोंनि सारा आसामनि सुबुं माहारिखौ दिनैनि सानाव साखि सावनो थाखाय खावलायहरदों। आरो बे हिसाबैनो बिथांनि बे थिननायखौ जोङो गोरबोजों बरायदों। आरो दिनै जोङो ज' जाजाय BSU बा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि माने दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जों दिनै बेवहाय ज' मुख्यमन्थ्रिनि जे खावलायनाय बे खावलायनायखौ जों फालिदों। क'क्राझार नोगोरावहाय COVID-19 कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननायनि सांग्रांथिनि बिथिङाव माबायदि खामानि मावनाया आग बारायबाय थादों बायद'? खामानि मावनाया बेनो जों साबधान जानांगौ। जेरै कर'ना भाइरासआ खाथि ज' जाजाय जानानै थायोबा सोरनिबा मोदोमाव भाइरासआ थानो हागौ। किन्तु बिथांनि मोदोमाव भाइरासआ दङबाबो बिथांखौ आक्रमण खालामनो हायाखै। बेखायनो सांग्रां जानानै थायो। थेवब्लाबो भाइरास जिखि जाया मानसिनि मोदोमाव थानो हागौ साननानै जोंना सरकारा मानगोनां प्रधान मन्त्रि बिथाङाबो जोंखौ सांग्रांथि हरदों। आरो जोंनि आसाम सरकाराबो जोंखौ सांग्रांथि हरदों। जोंनि साइस्थ' मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जोंखौ अरायबो गोसोखांहोबाय थायो जे जोङो ज' जाजाय खाथि थानो नाङा, ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनांगौ होननानै जोंखौ फोरोंदों। बे हिसाबै जों जुदि बेखौ फालियोब्ला जोंनि बिटिसिआव माब्लाबाबो कर'ना भाइरासआ जोंखौ गाग्लोबनाय नङा आरो COVID-19आ जोंनिफ्राय गोजान जानानै थांगोन। बुहुमनाङैनो साग्लोबसारनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा लकडाउनखौ बारायबावनायनि उनाव क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना COVID-19 कर'ना भाइरासजों भुगिनांनाय गोरिब नखरनि सुबुंफोरनो क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सुखानजरा गामियाव क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना जाग्रा आदार माइरं दालि बायदि मुवा बेसाद राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि SP राकेश रजन बिथाङा फोरमायबावोदि आथिखालाव सोलिफुनाय रंजालि बैसागु बोथोरनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरो। জাষ্ট এইটো এটা সংযোগ আমি ক'ব পাৰিম
একচুৱেলি লকডাউনৰ কাৰণে বহুত এনেকুৱা ফেমিলি আছে যিটো বাহিৰত ওলাব নোৱাৰে আৰু বহুত ডেইলি ৱেজ আৰ্নাৰ নিজৰ নিজৰ ঘৰত আছে গতিকে তাত অলপ খাদ্য সামগ্ৰী যিটো আছে শ্বৰ্টেজ হৈ আছে আমি এনেকুৱা খবৰ পাই আছিলোঁ খবৰ পোৱাৰ পাছত আমি এইটো প্ৰগ্ৰাম যিটো আছে এইটো পাতিছোঁ আৰু আজি টোটেল 367 ফেমিলিক আমি ৰেচন ডিষ্ট্ৰিবিউট ইয়াত কৰি আছোঁ আৰু এটা ভাল সংযোগ কি আজি বিহুৰ দিন বহুত শুভ দিন আৰু বিহুৰ দিনত আমি মানুহৰ হেল্প কৰি পাইছোঁ সেইকাৰণে আমি টু বি আৰ লাকি Sir, আজি 21 দিন আজি 3rd মে লৈকে আকৌ লকডাউন ঘোষণা কৰা হৈছে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পাব্লিকসকলক কি আহ্বান জনাব ডিষ্ট্ৰিক্টৰ পাব্লিকক আহ্বান জনাই আছোঁ প্ৰথমটো মই ধন্যবাদ দি আছোঁ কি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ৰাইজ বহুত ভালদৰে লকডাউনক ফ'ল' কৰিছে আৰু ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চিংটো মেইনটেইন ৰাখিছে সেইকাৰণে মই ৰাইজক মানে কি বহুত ধন্যবাদ দি আছোঁ আৰু লগতে 3 মেলৈকে লকডাউন থাকিব ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চিংটো মেইনটেইন কৰিব লাগে গভৰ্ণমেণ্টৰ যি অৰ্ডাৰ আছে যি আহ্বান আছে সেইটো মেইনটেইন কৰিব লাগে আৰু নিশ্চয় মেইনটেইন হ'ব আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত এনেকুৱা আশা আছে আমাৰ আৰু মই ৰাইজক আহ্বান কৰি আছোঁ কি এইটো ফ'ল' কৰক কিয়নো কৰোনা এনেকুৱা ডিজিজ এতিয়ালৈকে কোনো মেডিচিন ওলোৱা নাই জাষ্ট এটাই মেডিচিন আছে ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চিং এইটো ফ'ল' কৰিব লাগে गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरा रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे UPPLनि आफादगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि प्रमद बर' बिथाङाबो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथि बावहरदों आरो बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङाबो आथिखालाव सोलिफुनाय रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो बावहरो जानो हायो आबादारिफ्रा गावसिनि खामानियाव जाफुंसार जानो हायो समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा जाफुंसार जानो हायो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो जाफुंसार जानो हायो बिनि थाखाय आङो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दा नैबे समाव एसे बुंनो गोनां जागोन दि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिजों मुलुगनि सुबुंफ्रा जुजिगासिनो दङ आरो दिनै भारत सरकाराबो नारा नाथा नाजादों आसाम सरकाराबो नाजादों दा बे समाव भारतआवबो इनफेक्शननि जि अनजिमा बियो लासै लासै बांलांदों आरो मुलुगनि गोबां हादोराव दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों दा नंखायनो जों बयबो सांग्राङै थानांगोन जुदिअबा आसामाव बियो गोबांथार जायाखैब्लाबो बियो दिनै आसामावबो बे सोलिनानै दङ आरो सासे सुबुङा अलरेडि जिउ गारबाय दा बे हिसाबै दिनै जोङो बयबो साबधान जानांगोन आरो बिसेसके बे कर'ना भाइरासनि बेलायाव आङो मोनब्रैसो खोथाखौ बुंनो सानदों बिनि जिहेतु मुलिया दाबो ओंखाराखै दा बेवहाय जों बयबो सांग्रां जानायानो साबसिन होननानै जों बयबो सानदों दा बेवहाय 1 नम्बर खामानिया जाहैबाय जोङो ससियेल डिस्टेन्सिं समाजारि जोंनि जि जानथाय बेखौ जोङो लाखिनांगोन सासेया सासे सुबुंजों जि एसे जानथायाव थानायनि जि खोथाखौ बुंदों बेखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन आरो बेखौ जोंनि मोनसे हेबिट हिसाबै जोंनि मोनसे आखु हिसाबै जों दानानै लानांसिगोन गुबुन मोनसेया जाहैबाय मास्क गाननाय एनि टाइम जोङो मास्कखौ गाननानै बाहेरायाव ओंखारोबा मोजां मानसिफोरजों रायलायोबा मोजां मास्कखौ जोङो गाननानै लानांगोन थामथिया जाबाय सेनिटाइजेसन साबोनजोंनो जा जियानो जा जोङो आखाइफोरखौ सुनाय साफा सुफायै थानाय जायखिजाया मुवा बेसाद दाङोबा जों आखाइफोरखौ सुनाय बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो हायोबा मोजां आरो 4थआ जाबाय डिसिप्लिन जोङो मोनसे डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन जोंनि सोलिनायाव अब्ला बे भाइरासआ जोंनियाव थाबैनो बारदेरनो हानाय नङा दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ जाहाथे जोङो अराय समनि थाखाय गोसोआव लाखियो गिबियावनो आं बिटिसिआव थानाय बर'फोरजों लोगोसे आसामाव थानाय बर'फोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि बयनिसिमबो गोदान बोसोर बा रंजालि बैसागुनि बड'लेण्ड फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बावहरबाय आसा खालामो जे देग्लायनि बैसागुआ गुबुन बोसोरफोरनि बायदि जिहेतु फालिजायाखै बयबो रायजो राजाफ्रा गावबा गाव न'आवनो लकडाउन बा भारत सरकार बा आसाम सरकारा जानाखि फोसावनाय बियो नियम नितिखौ फालिनानै बयबो बैसागुखौ देग्लायनि बैसागुखौ बारहोहरगोन बेखिनिखौ आङो गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों आरो मिजिंथिदों बे बोसोर गोदानाव जोंनि गेजेराव दानाखि बा मुलुगाव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि जानाखि गिख्रंथाव रुप लानाय भारतबर्षआवबो बा जोंनि आसामावबो बियो गोख्रैनो नैबे बोसोर गोदानजों लोगोसे थाब जोबना थांथों अबंलावरिनि खाथियाव इसोरनि खाथियाव बेखौ खावलायहरदों आरो बयबो जाहाथे गाहाम देहा लानानै
गोदान बोसोराव मोजाङै मोजां देहा लानानै गावबा गाव हाबाफारिफोरखौ मावलांनो हायो आं बेखिनिखौ गासिबो रायजो राजाफोरनिसिम इसोरनि खाथियाव खावलायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों।